खुलुमबाय। दिनै 18 फेब्रुआरि 2026। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। आयनि गोदान फुंखा नुजागोन आरो रांखान्थियारि मुलाम्फा मोनगोन। बृष राशि। राङारि आयदाफोराव सांग्रां जा, सोलोजों रां थिसन। मिथुन राशि। राङारि मुलाम्फानि थाखाय मोजां आसा दं आरो गोदान बिथांखिफोरा रां लाबोगोन। कर्कट राशि। दिनैनि साना रांनि बेलायाव मोजां जागोन, रां थिसननायनि थाखाय मोजां सान। सिंह राशि। राङारि थासारिया गोख्रों जागोन आरो गोदान सम्पथि बायनायनि खाबु दं। कन्या राशि। रांनि बेलायाव साना सरासनस्रा जागोन, खरसाखौ सामलायबाय थागोन। तुला राशि। सावस्रिया मोजाङै थागोन, नाथाय थोजासे उन्दुनायखौ थि खालाम। वृश्चिक राशि। राङारि आयदाफोराव सांग्रां जा, दाहार लानाय आरो दाहार होनायनिफ्राय गोजानाव था। धनु राशि। दिनैनि साना रांखान्थियारि महरै मोजां जागोन, राङारि मुलाम्फानि थाखाय मोजां आसा दं। मकर राशि। साख्रियाव मासि जौगानायनि जाथावना दं, मोजां राङारि मुलाम्फा जागोन। कुम्भ राशि। खरसाया बांनो हागौ, बांद्राय खरसा खालामनायनिफ्राय गोजानाव थानो हागौ। मीन राशि। राङारि थासारिया गोख्रों जागोन आरो होबथानाय रां मोननायनि जाथावना दं। दिनैनि राशिफोरनो एसेनोसै। गोजोन्थों।